एक्सीडेंट लाइके नारो बो टाइमों लाइके दस की सगर नों बो मालखुं तुजक आंनि तो अटो इनके बियांग थांना हनै थांमानि आबो आं खाय दिसि थाना हनै थांमानि दा एदिसि थाना हनै थांमानि एमने मालनि मालखुं अटो कुन बरक पेसेंजार दतो दङ फरंनो खरबनि दंगो बरं मासा काजा इनके कुनो साग द दुखुमान खानि मालखुंनि बरक मालिया मालिया इनके नों कुनो स्पॉट दांखा मुलिया कुनो लिया इनके नीनी तमो माने नीनी जे अटो तमो प्रॉब्लम का सगर आंनि कुनो याहाय मानो तांगै मला आं सलांगै ना बे आंनि मिसा ग्लास साइज ग्लास बाय थांगा ग्लास साइज सि बाय थांगा आं कुनो यासो इन्ने नों बो गामिनि समाजनि सम बाजारनि इनके नीनी सिनिमो गुफुर देबरमा हा गुफुर देबरमा एमने नों अटो चालंमानि माने कय बছर गंखा 6 বছর नीनी ड्राइवर लाइसेंस दगदतो आबो तो करेबला ड्राइवर लाइसेंस गरै इनके गारिनि कागज पत्र तो दं कागज पत्र पुरा लेब संगै केरि खानाय मानो बेबें ले थंजा आंनि फाइमानि आं जिरायनानै फायमानानै अफिस बेलबेल ब्लक आं हासाम खालाम बाथागर बाथाखै दंमानि अमना गायसे गारि दंबाले नु बाथाजां बनो बाथागानो साइन आं कासाना बागै बो एमन स्पिड फाइका वाइसन बन थोरे कर वाइ फाइगे ब्रो हैन थोरे थोरे फाइ सलाम सा एमनि जे गारि वरनि मालखुंगो माने बरक ग्रक द टेप करि आं साइजों गरै आं साइजों फायमान अफिस थाना फायमानि इनके नंले कुनो प्रॉब्लम दांखा प्रॉब्लेम बोलते ता माने जे समस्या जे बायमानि स्लामे तो बाना हायदिबा एमने अब बो थाइकलाय ना अब अमंखाय रैंकिंग पारांग रैंकिंग बेलबारि खोबजाक्तना इनके ताबो जे ओ ऑटो ड्राइवर ले तम सानानो बस हाव तावानो हिंदी स्लामेनान साला साव सलाम रनानि गय हाइन साव सामान गस इनके ताइ कुन प्रॉब्लम तो करिबलेना प्रॉब्लेम तो ताम निजे जे तावालना तंग ब थुताइ फेके बान जदि स्लामेर खां कुन कक बाय बाबा हेदिबा इनके निनि सिनिमो आन सिलमो बे जे देबरमा आङो बेलब्लग साइड हे दो हम्बा आ